मा कन्ट्रिबिउसन दं, मा अबदान दं, मा बिहोमा दं मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि बिसि सेवलि महिलारिहा मा कन्ट्रिबिउसन दं, मा अबदान दं, मा बिहोमा दं। 3 नं क'क्राझार एस टि कन्स्टिटुवेन्सियाव जेबो बिहोमा गैया रायजो राजाफोरमोन। 0 जोङो नायोब्ला नुयोब्ला रायजो राजाफ्रा बयबो नुखागोन, बयबो मोनथिखागौ माने बिथांनि जेबो कन्ट्रिबिउसन गैया, माने जेबो बिहोमा गैया। मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि बिसि सेवलि महिलारिनि जेबो कन्ट्रिबिउसन गैया रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव जोङो सावरायगोन 3 नाम्बार क'क्राझार एस टि कन्स्टिटुवेन्सियाव मानाव गेदेर लरेन्स इस्लारि आरो सेवलि महिलारिनि गेजेराव बेयाव फैबाय थानाय फैगौ 2026 मायथाइनि MLA बिसायख'थियाव दावहा जागोन, जुद्ध जागोन, राजखान्थिनि दावहा जागोन रायजो राजा नोंथांमोन। थ' बिसोर सानैनि गेजेराव कन्टेस्ट जागोन। दा बेयाव रायजो राजाफ्रा सोरखौ सायख'गोन दा बेखौनो जोङो सावरायगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन, मानोना जोबोद इन्टारेस्टिं आरो जाय हारिनि थाखाय खामानि मावदों, जाय हारिनि माखासे हारिनि सायाव कन्ट्रिबिउसन दं, बर' हारिनि सायाव माखासे बिहोमा दं, बर' हारिनि थाखाय थै-थां सान-हर नाजाबोदों, बै मानसिखौ सायख'नांगौआ दुलाराय बर' हारिनि बेयो मोनसे गिदिर बिबान रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव जोङो सावरायगोन। गिबियावनो जोङो सावरायगोन मानाव गेदेर लरेन्स इस्लारि बिथांनि सायाव सावरायगोन, मानोना बिथाङा गोलाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै बिथाङा हारिखौ सिबिबोदों, हारिनि थांनाय थैनाय अलखद माखासे बायदि बायदि जेंना जेंगोनायाव बिथाङा गसंबोदों। थ' बिथांनि गोबां कन्ट्रिबिउसन दं बर' हारियाव, बर' हारिनि राव थुनलाइ सिनायथि थामोनथारि जौगानायनि गोबां खामानि मावबोनायनि जारिमिन दं बिथांनि, मानाव गेदेर लरेन्स इस्लारि बिथांनि। दा बे समाव आरो बिथाङा थांनाय 5 बोसोर MLA जानानै बिथाङा हारिखौ सिबिनायनि बे 3 नं क'क्राझार एस टि कन्स्टिटुवेन्सिनि बर' रायजो राजाफोरखौ सिबिनायनि बे जायगायाव दैनि थाखाय दै सुबिदा खालामना होनाय, लामानि थाखाय लामा सुबिदा खालामना होनाय, बायदि बायदि माने ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनायनि गोबां बिहोमा दं। जायनि जाहोनाव जोङो रुजुनानै नायबाय सेवलि महिलारि बिथांखौ जोङो नायबा बिथाङा थारैनो बे जायगायाव जेबो कन्ट्रिबिउसन गैया आरो बिथाङा खोथा होदों खामानि मावगोन होननानै, आइजोफोरनि खामानि मावगोन होननानै, नाथाय बिथाङा माब्लाबा मावनो हाया। नाथाय गोबां बोसोर सम बे जायगायाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङानो गोबां बोसोरनिफ्राय बे जायगायाव शिफ्ट जानानै दं, नाथाय माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ बिथांमोना मावनो हायाखै। दिनै बिथांमोना बुंदों गामि गामि बेरायनानै माखासे बायदि बायदि खोथा होदों, नाथाय बेफोरो गासैबो फ्लप आरो डिनय माने रेजेक्ट आरो रायजो राजा नोंथांमोन। थ' बेखौ नों आंहा बुंनो गोनां गैया, जोङो गोबां बुंनो गोनां गैया, मानोना बे ओनसोलनि बे जिथुनाखि कन्स्टिटुवेसननि रायजो राजा आइ आफा आदै मादै जायफोर बैसोगोरा, जायफोर भट होनो मोन्थाय मोनबाय, बिथांमोना बुजिखायो आरो बिथांमोना थारैनो सेवलि महिलारि बिथांनो भटखौ होनाय नङा, जोङो रोखा बेखौ नुहुरो आरो आसा खालामो रायजो राजाफोरा सेवलिनो होआलासिनो लरेन्स इस्लारि, मानाव गेदेर लरेन्स इस्लारि बिथांनो जुदि नोंथांमोना भटखौ होयोब्ला गोबां मुलाम्फा जागोन आरो बिथाङा मावनायनि माखासे MLA बिबानाव थानानै मावनायनि माखासे एक्सपिरियेन्स दङ, रायजोनि थाखाय मा नांगौ मा नाङा, मा मावनांगौ मा मावनाङा, एसेम्ब्लिनिफ्राय मा लाबोनानै होफैनांगौ, बोरै बिख'नानै लाबोना होफैनांगौ, बेहा एक्सपिरियेन्स आरो अभिगथा जाबाय। जायनि जाहोनाव बै जिथुनाखि कन्स्टिटुवेन्सिनि रायजो राजाफ्रा जाहाथे मानाव गेदेर लरेन्स इस्लारि बिथांखौ नैबे 26नि बिसायख'थियाव MLA बिसायख'थियाव बिथांनो भट होनानै जाहाथे नोंथांमोना देरहागोन। लोगोसे जेसेबां
UPPLनि जेसेबां केन्डिडेट होदों गोबां जोंहा आरो जायफोर नोंथांमोना केन्डिडेट मोननो हादों UPPL पार्टिनिफ्राय गोबां आरो माहि आरो गोबां माने नोरोम गोबां माने बुजिना साननो गोरों बुजिनो गोरों आरो BPF आरो UPPLनि गेजेराव रुजुनानै नायोब्ला माने BPFनिख्रुइ UPPLनि जेसेबां बिजाथि दैदेनगिरिफ्रा आरो साबसिन हारिनि थाखाय खामानि मावगोन आरो थांनाय 5 बोसोराव 7 जन MLA जानानै गोबां हारिखौ सिबिनायनि बिथांमोननाव मोनसे जारिमिन दं, मोनसे अभिगता दं, मोनसे एक्सपिरियेन्स दङ हारिखौ सिबिनायनि। दा बिनिखायनो रायजो राजाफ्रा जाहाथे UPPLनि जेसेबां माने बिजाथिफोर दं बे बिजाथिफोरखौ फैगौ 2026 मायथाइनि MLA बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा सायख'गोन। बे समाव रायजो राजाफोरनिफ्राय गोबां मदद आरो हेफाजाब मोनगोन आरो बे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जाहाथे बिथांमोनखौ दिसपुराव सरकार सालायनो थाखाय खाबु होगोन। थ' गोबां माने देरहागोन होननानै आसा खालामबाय। थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों।